अपारेशन खालामनो गोसो खालाम, जोंनिफ्राय जेबो होबथानाय गैया। जाया दायनिगिरि बिसोरखौ नागिर। अपारेशन खालामनो गोसो खालाम, जोंनिफ्राय जेबो होबथानाय गैया। मार्टिन बिनानाव मार्टिन नार्जारिनि दायाव बिमाजों लोगोसे फंबायखौ चिरां पुलिसआ हमना लांनायनि सायाव नखरनिफ्राय थाबैनो हगारनांगौनि दाबि दैखांदों। चिरां जिल्ला 1 नं फाथाबारि गामिनि थागिबि मार्टिन नार्जारि आरो बिनि बिसि सानैबो हारिनि थाखाय फिन हाग्रायाव खारफिनलांनायनि दायाव बिथांनि बिमा आरो फंबायखौ चिरां पुलिसआ हमना लांना दोनहैनायनि सायाव नखरनि आरो गामिनि रायजो राजाफ्रा थाबैनो हगारनांगौनि थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों पुलिस प्रशासन आरो खुंथाय सोरखारनियाव खावलायहरदों। जोंथ' सिखाव खावाखै, मानसि बुथाराखै, बेबिसारि खालामाखै जोंखौहाय दोनहैदों बिदिनो थगायनानै हरसे मानि जोंखौ खस्थ' खालामदों। बिसना गंसेल' होदों जोंनो, खम्बल गांसेल' होदों, उन्दुनो हायाखै। बेयावबो आं लोमजादों अखानायैसो बुंजानानै जोंनो बिसनाखौ आलदा आलदा होदों, सिबो आलदा होदों। बिनिफ्राय हस्पिटालाव लांनानै आंखौ ट्रिटमेन्ट खालामबाय आरो दोनै दोनबावबाय। बेयावनो आं प्रेसारजों माबा जानानै आंखौ हगारदों आरोखि। दा आंखौबो हगारखायामोन, बिदि प्रेसार बारा जानानैसो आंखौ हगारदों। दा आं बे फिसाखौ आं हगारजानो लुबैदों। माने जों दाय गैया नालाय, दायनिगिरिखौ नागिर ना सरखारा नागिरनांगौ। हायोबा माने नागिर, जों दा नागिरबो होनना नागिरनांगौ सरखारा दायनिगिरिखौ, जोंखौ हगारनांगौ। बेनो आरो आंनि खावलायनाया। सानबैसे दोनहैदों मादै? आंखौ 20 दिन दोनदों। 20 दिन दोननानै आंखौहाय बे प्रेसारनि माबायाव हगारदों। माबे जायगायाव दोनहैयो? आंखौ काजलगाव गेस्ट हाउसावनो जों बिमा फिसा सानैखौबो दोनहैदों। बिनिफ्राय बे आमगुरि थानानि जे असिया हिनजावखौबो लाबोफाखै। हिनजावथ' सासे नांगौमोन ना, हौवाफोर गोजा लानानै थांदों। बेबायदि आरोखि। ओमफ्राय दानो दोनफैफिनगोन। माने एसपि सारआ स्टेटमेन्ट लानो लिंहरदों नोंसोरखौ जों दानो दोनफैफिनगोन होननानै थगायनानै लांदों। दोनहैनाय लोगो लोगो बियो खारखोमादों। बे खारखोमायैनो आंखौ लाबोजासे बियो नुजायाखै आरो एसपि साराबो नुजायाखै। बिदि जादों। दा बे समस्याखौहाय समाधान खालामनो थाखाय जोंनि जिथुनाखि बिटिआर सरकार, डक्टर प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकार, बिथांमोनखौ माबायदि खावलायनानै हरनो गोसो जायो? माने आङो बे खावलायनाया बेनो, बे बिसाखौहाय माने हगारनांगौ। आंनि खावलायनाया बेनो आरो। माने बेयाव दोनबाय थायोब्ला बियो गाज्रि जागोन आरो माबा मोनसे जानो हागौ सन्देहआव माने एखे बुंखानायखा गावनो। दा जोङो गिगासिनो दङ, जों सिन्था खालामगासिनो दङ। दायनिगिरि नङा जेराव, दाय गैयिखौनो दोनबाय थाबाय, जेबोथ' खामानि मावनो हाखायाखै। बिनिखायनो आं सरखारखौ खावलायदों आरो थाबैनो जाहाथे जोंखौ हगारो। जोङो गरिब, सानसे मावाब्लानो जों मोनजाया, जों खेथि बाथि मावनानै जानाय, जोंखौहाय थाबैनो हगारजानो लुबैदों आरोखि आङो। समस्याया माने गिबियाव नोंथांमोननिसिम साबायखर बावग्रोबाय जोंनि बेसिम फैनानै खौरां लाफैनायनि थाखाय। समस्यायाथ' मोनसे दुखुनांथाव होननानै जों बुंनांगोन। बे समस्याया जाहैबाय थांनाय जानुवारि मासनि 14 थारिख फुंनि 9:09 समायाव आमगुरि थानानिफ्राय असिया फैनानै नैबे जोंनि आदा मार्टिननि न'खराव बिमा आरो आदा मार्टिननि फंबाय बिसोर सानैखौबो एसपि सारा स्टेटमेन्ट लानो लिंहरदों होननानै लांदोंमोन। ओमफ्राय दा बै समनिफ्रायनो दासिमबो स्टेटमेन्ट लानो लांनायनिफ्रायनो दासिमबो बिसोरखौ हगारहरनाय जायाखै। दा जोंबो गोबाव सम जाबाय, बै 14 थारिखनिफ्राय लानानै दिनैसिमाव 40 दिनानो जाना थांबाय नै, दासिमबो हगाराखै। जों नेनानै दङमोन आरो माने माब्ला गगोन साननानै गावसोरबो हगारगोन होननानै गसिगोन बेफोरबायदि खोथाबो जोंनो होबाय थादोंमोन। दा दिनैसिमबो गयैलाय जोङो दिनैहाय नैबेखौ जोङो ससियेल मिडियायाव फोसावबाय जाहाथे बेहोजों दोनहैजानाय एसपि कास्टडि
काजलगाव गेस्ट हाउसाव दोनदों बिसोरखौ बिखौ ओमफ्राय बेखायनो बिसोरो जेन थाबैनो गबोयो जों बेखौ न'खरनिफ्राय खावलायदों आरो ओरैनो मा जाहोनाव बिथांमोनखौ लांनानै दोनहैनाय जादोंमोन जाहोनाथ' बेनो बिसोरथ' मार्टिन आरो बैसागि होनाय आरो बिसोरो सिगां NDB आर फेक्सननि खासोमोन ओमफ्राय दा बिसोरो बैसागि होननाया मोनसे अर्डार फैदोंमोन आरो बेहा रन्जन दैमारि सारजों जेलाव थांफिननांगौ होननायनि मोनसे अर्डार फैदोंमोन ओमफ्राय दा बे अर्डार फैनाय लोगो लोगोनो बिसोरो दिनैसिमबो न'खराव जेबो सोमोन्दो गैया बिसोरो न'निफ्राय एरायनानै दङ बबेयाव एरायदों बबे हाग्रायाव दं बबेयाव मा खालामदों बेखौ जों जेबो खबर गैया जों मिथिया माने जों मिथिनाय बायदिबा जों बेयावनिनोखा आंबो जेनेबा आं कार्जिन माबा जायो फंबाय जायो मार्टिननि दा जोंनि मोनथिनायावथ' जोंनि नुनायावथ' बियो न'खरजों सिगांनिफ्रायनो सेपारेटखासो जानो हागौ बियो थैनि सोमोन्दो दङ थैनि सोमोन्दो न'खरजों दङ नाथाय गुबुन जेबो सोमोन्दो गैया आरो दा बेखायनो बेबायदि सोमोन्दो गैयि मानसिखौ बेबायदि जेनेबा दोनहैनानै जेबो मोजां रिजाल्टबो फैखानाय नङा बेखायनो जों खावलायदों न'खरनिफ्राय जानाखि जाय बेक्तिखौ दासिमबो हगाराखै बे बेक्तिखौ थाबैनो हगारनायखौ जोङो सरकारनिसिम आर'ज गाबदों आरो दा साबेसे दङ दा सानैमोन आरो बिसोरो ओमफ्राय दा सासेया 20 दिनसो 19-20 दिन जाबायमोन 20 दिनसोनि उनाव बेहाबो मोनसे जाथाय जादों आरो बे जाथाया जाहैबाय बियो मोनसे थैनायसिम अबस्थायाव थांबायमोन आरो बिनि बिमाया मार्टिननि बिमाया प्रेसारजों सेन्सलेस जादों गोग्लैदों आरो बिनि उनावहाय हाखु दाखु जेनेबा हस्पिटाल लवार आसामाव हस्पिटालावहाय लांनानै बिनि देहाया मोजाङाव फैफिनदों जुदिबा बियो माबा मोनसे जानांगौमोनबा जुदिबा थैयोमोनबा दा बिनि दायथ'खौ सोर लागौमोन सरकारा बेखौ लागौमोन नामा दा बेखायनो जेनेबा जोंनिफ्राय न'खरनिफ्राय खावलायनाय आरो बेखौनो बुंहरबावबाय जानाखि दा सासे दंबावो बेबो एसे प्रब्लेम दंखायो सिगांनिफ्रायनो रिपर्टफोरबो दङ जों नांगौबा देखायनो हाजोबगोन ओमफ्राय दा खर'आबो एसे गाज्रि जानाय बायदि जों एसे आन्दाज मोनबाय आरो माने फनफ्राव बिराद बुङो दाख्लैबो गंसे फन देख्रुबखांबाय बियो ओमफ्राय जोंबो न'खरनिफ्राय एसे हाखु दाखु गोख्रैनो फन गंसे बायना हैफिननाय जादों आरो बियो बुंहरबाय थायो आरो आं थाला थैसिगोन सुइसाइड जाना आं थैसिगोन नैबे खोथाखौ बुंहरबाय थायो आरो बेखायनो बेफोरबायदि एथ'ग्राब इसेबां मेन्टेलि टर्चार खालामालासे जाहाथे सरकारा एसे बेब'स्था खालामनानै न'खरनि दुसि दाय गैयि मानसिखौ बेबायदि हारा हास्ति खालामालासे मोजाङै मोजां हगारफिनोब्ला जों जोबोर मोजां मोनगोन आरो बेखौनो